थारैनो फैगौ 8 जुन खालि बिसायख'थिया जागोन नैबे 22 कक्लाबारिनि उफ्रा बिसायख'थिया इउपिपिएलनि बिजाथि महरै आरो इउपिपिएल दोलोनि बिजेपि दोलो आरो जिएसपि दोलोनि जि मित्रजोटनि जि बिजाथि बे बिजाथि महरै आं रायजोफोरनि गेजेराव हाबगासिनो दं थारैनो जोबोद मोजां मोनसे मददखौ आं नुदों आगोल एमसिएलए आरो एमएलए जि इलेक्सन बे इलेक्सननिख्रुइ देग्लायनि इलेक्सनखौ आं जोबोद बांसिन मोजांसिन नुदों रायजोफोरनि जिखिनि मदद आरो सांग्रांथि बे सांग्रांथिखौ जों रोखा रोखा नुनो मोनदों आरो फारसेथिं जिखिनि आगुआव जिखिनि जालांनाय जाथायफोर बे जाथायफोरखौ गोसोखांनानै सोरबा सोरबा नर्मेलि मोनसे सिटुएसन फैनायनि जाहोनाव मोनसे गोजोन थासारि फैनायनि जाहोनाव बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ मदद होनो थाखाय गोबां गुबुन गुबुन हारिनिफोरजों लोगोसे बर' हारियाबो ओंखारबोदों आरो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो नोंथांनि समस्थियावनो गिदिंनाया खम नङा बिथाङाबो गिदिंबाय थादों माबा मोनसे फोरमायगोन नामा गिदिंनायावथ' जा बुंनो लागा बाथ्रा गैया बयबो गिदिंखादो जाय गिदिंलायनो हायो बिनि सायावसो सोनारगोन आरो जिहेथु जोंखौ सम बिजानो थिनदो फोसावदिंनो थाखाय बा फोसावदिंनो राहा हिसाबै बेयाव जायबो फैनानै गिदिंफैनो हायो आरो बेयाव बुंनो लागा बाथ्रा थायो आरो नैबे जलगावआ नोंथांमोननि थासारिया माबायदि सोलिबाय दं जोंनि बे जलगावआव जोबोद मोजां थासारियाव दं थांनाय एमएलए इलेक्सनाव टटेल 11टा बुथ पलिं स्टेशननि भितराव जों मोनथामल' पलिं स्टेशनाव खमसिन मोन्दोंमोन दा दिनै मोनथामबो पलिं स्टेशनखौ बे खम मोननाय मोनथाम पलिं स्टेशनखौ जों मोजाङै खालामनो थाखाय जों सावरायदो आरो जों फैबाय थानाय जि इलेक्सन बे इलेक्सनाव गासै मोन 11 पलिं स्टेशनाव जों बयनिख्रुइबो मोजां फिथाइखौ जों मोननो हागोन नाथाय देरहाखांनायनि उनाव नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन होनना फोरमायगोन रायजोफोरनिसिम देरहाखांनायनि उनाव सेन्ट्रेल इउपिपिएलनि हेफाजाबजों जाय समाव मेनिफेस्ट' दिहुनदोंमोन बे मेनिफेस्ट'खौ सोनारनानैनो आरो नैबे 22 कक्लाबारि समस्तिनि जि थासारिफोर बे थासारिफोरखौ सोनारनानैनो आं गासैबो खामानिखौ मावलांगोन बेसेबांसो भट मोननानै देरहागोन होनना फोरमायगोन नोंथाङा भट मोननायाथ' बेसेबां मोनगोन बेसेबां मोननायखौ बुंनाया गोरोन्थि जागोन होननानै आं सानो अब्लाबो नोंथांमोना सोंथारबाय जिहेतु आं 40,000नि सायाव मोनगोन होननानै आं सानो